bisa. Dan bisa. Saling đâu. Saya mana saya mulai? Saya Umiswar. Borpeta Road, nah. Borpeta Road. Borpeta Road masih berjalan. Kan langsung ya. Adi berasa sudah deh. Sondoy bhai, isi na order isi. Saling dar mana? Mutma, na order ali, isi. Mutma na order ah. Bidau isi na order le re. Aw. Rekod yo. Aw. Saya mana saya kasih kita order. Ruta Tenar pura-pura sahabat nih Bazi-bazi busir syariah cuma ini Kasam Baik yang ulang-ulang Alhamdulillah Kenanai Kita Nufarsi fैबाय Dan lamaयाव Borpeta Hauli Bini गेजेराव थानाय मोनसे दखानाव साहा लोंगासिनो लोगोफोर जयैनो दा बेखौनो लोगोफोरनो आङो भिडिअ देखायना होबाय एसे मेथाइ जाबाय बेखौ एसे देखायबाय औ एसे गिदिरसिनखौ दोनलै एसे गिदिरखौसो फसायखायो औ मिस्टी जानोसै मिस्टी नै देखायबाय मिस्टी नै ओरैहाय मिस्टी मिस्टी जानोसैलै मिस्टी जानोसै नै मिस्टी जानो लुबैयो नालाय रावबो Wah, videonya gitu. Bucar aja. Tidak मोजांलै आंना हबसा एखेबारे बिराद साइज गोलाव खादों बासना होग्राफोरखौ मानिनांगोनलै साहा लोंखांबाय साहा लोंखांनानै ओंखारबाय मायुर रेस्टुरेन्ट बरपेटा रोड आरो हावलिनि गेजेराव थानाय मायुर रेस्टुरेन्ट बेनिफ्राय साहा लोंखांना ओंखारबाय दा जोङो गारियाव गाखोनानै न' फारसे थांनो थाखाय आवगायगासिनो दङ बयबो साहा लोंजोबनानै गारि फारसे फैनो नाजागासिनो दङ दा बे समाव दिनै भिडिअखौ गोलाव खालामला बेयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै गोजोन्थों खुलुमबाय बयखौबो